खारलायबाय आरो खारलायबाय। Hey guys, welcome back to my YouTube channel. So नोंथांमोना मारै दङ? आसा खालाम बयबो मोजाङैनो दङ। So दिनै नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ फिन गोसो गोरबोजों खनसे स्राय बरायग्रोबाय आरोना। So guys, दिनैनि भिडिअ मानि सायाव जागोन होनब्ला नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसेबा मिथिखाबाय। So नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। थ' जों भिडिअखौ स्टार्ट खालामसै। Let's go. So guys, खारलायबाय आरो खारलायबाय। दिनै जोंनि बर' हारिनि सानै आइजो आरो खारलायबाय। मिथिबायना गाइसमोन? नैबे स्क्रिनशटखौ नायलाय नोंथांमोना मा होनदों? धोनस्रि बर' आरो शर्मिला बसुमतारी सानैबो थांनाय 4 जानुवारि खालारनिफ्रायनो बहाबा खारखोमानानै दंनो। नोंथांमोना निउसआवथ' अलरेडि नुखाबायानो। स' गाइस साननानै नाय आरो खोनानाय मथेबा माने धोनस्रि बर'निया 2 गथ' दङमोननो आरो शर्मिला बसुमतारीना 1 गथ' दंमोननो। स' बिसोर सानैया माने धेमाजि जिल्लानि सिमेन्सापुरि ओनसोलनि होन्दों आरोना सानैबो आइजोआ। स' बिथांमोना माने लोगोखामोन खोमा, खोथा दाखानायमोन जानांगौ। बेनिखायनो बिथांमोना मा जाखोनो 4 तारिख जानुवारिनि 4 तारिख खालि सानैबो सिमेन्सापुरियाव माने बेरायहैनो होननानै थांनायानो दासिमबो गैयानो आरो। मा सानना नाय गाइसमोन? दिनै एसां हार्टलेस ना सासे बिमा जानानै बिमा गथ' उन्दैखौ गारनानै बोरै बिदि खारनो हाखो ना? बेसेबां हार्टलेस, बिसोरनाव माने अननाय गैया, अन्थाइ बिखा ना गाइसमोन। बिदि मानसिखौ एकदम हमना मोनोबाथ' दोखो बुनांगौ, खानायफोरखौ माने खेमसिजों हास'जोबना होनो। स' बहुत दुखु नांथाव। स' गाइस सोरबाफोर बिथांमोनखौ नुयोबा नैबे कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो थिनदों। मानो होनबा दिनै बिथांमोना उन्दै गथ' दङ आरो सासेनाथ' 2 गाहाम दङ। स' बिथांमोना दा बिमानि अननायखौ नागिरो, बिमाखौ मोनफिननो लुबैयो आरोना। बेनिखायनो नोंथांमोना जुदि अबावबाफोर नुयोबा दिनै बे कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै बिथांमोननो जानायबानो जाबाय आरोना गाइसमोन। बहुत दुखु नांथाव, जोंनि बर' हारिनि गेजेरावल' बिदि जायो। माने हौवा थाखानानैबो बेलेग हौवाजों खारलांनाय, गथ' गथायखौ गारनानै हौवाखौ गारनानै खारलांनाय, बेबायदि मानो जायो बेबायदि जोंनि बर' हारिनि गेजेराव ना? बहुत बदनाम आरोना गाइसमोन। बिसोरना माने एकदम माइन्डआव जेबो गैया नामा, दिमागाव गोबोरखि गोजा नामा? साननो रोङा नामा बिथांमोना? इदि एफा जुदि हौवा 2 साथाम लानायनि प्लान बा मानो हाबा जानांगौ ना गाइसमोन? हाबाखौनो जानाङा, बिदिनो बेजों थालाय थाबाय थाबानो जाबाय। स' दा नोङो संसार जाखांनानै बिदिनो गथ' गथाय खांनानै बेबायदि नोङो लामा ससेयावनो जुदि बेबायदि गारनानै खारोबा होमबा माबायदि जाथावथाव परिबेगा साननानै नाय। बेबायदिखौ मोनबा एकदम खानायखौनो हास'जोबना होनांगौ, खेमसिजों टाकलु बानायजाना होनांगौ। जोंनि क'क्राझार साइडनिनो आरोना, माने 8 जन बर'फोरा माने खामानि मावनो होनना थांदोंमोन आरो चेन्नाइआव। बिथाङा खामानि मावबाय थाबाय, बिथांमोनहा खामानि मावबाय थाबाय। ओमफ्राय मा जाखोनो सासे सोरबा कन्ट्रेक्टआ माने इसोरखौ फन खालामदोंनो आरो नाम्बारखौ ओमफ्राय मोन्दों मिथिला। फन खालामनानै बिथांमोनखौ माने लब देखायबाय आरो नोंसोरनो जों इसां होगोन, नोंसोर साबेसे दं, जोंनाव खामानि दङ, मावनो होननानै फै होननानै। दा बिसोरबो जाम्बा मानसि नंमारगौ सानबाय। ओमफ्राय दा बिसोर साननो रोङासै माने फिउचारखौ। जों बिसोरखौ नुवा गारा सिनाया गारा जों थांनानै फासैहैगोन नामा, बेबायदि साननो रोङासै बिथांमोना। ओमफ्राय मा जाखो, बिथांमोना थांनानै गारि भारा गैया जोंनाव, नों गारि भारा सोनानै हर होनलायलायबायनो। ओमफ्राय गारि भारा सोना बिहरनायखौ माने बिसोर हरलायलायबाय माने। ओरैबायदि माने ट्रास्टेड, माने फोथायनो थाखाय बेबायदि खालामदों आरो बिसोरो। ओमफ्राय दा बिसोरो गारियाव गाखोना थांनानै मा जाखो, स्टेसननिफ्राय माने पिकआप खालामफैबायनो। ओमफ्राय भेनाव थिखांना लांनानै मा खालामोनो, लाङै अबा एकदम माने गुन्दाफोरनि आड्डायावसो माने माबाहैबायनो, मोनहैबाय। गुन्दाफोरनि आड्डायावसो दोनहैबायनो, बेबायदि जादों। ओमफ्राय दा मा जाखो, बिसोरो बिदिनो बायदिसिना बिदिनो रायलायनाय मानाय जानानै उनाव नोगोद बुबायनो बिसोरखौ, बुयै एकदम सोरखौबा आदा मरा खालामलायबायनो, अबस्था खाराब खालामबाय। ओमफ्राय उनाव लास्टआव मा खालामखोनो, नोंसोर गाव गावनि परियालनो फन खालामनानै फैसा बिहर, 20,000 सासेयाव ना, सासेयाव 20,000 फैसा बिहर, अब्लासो जों नोंसोरखौ आगारगोन, नङाबा नोंसोरखौ जों आगारनो हाया होननानै बुंबाय। ओमफ्राय दा बिसोरबो मा खालामनो, उफाय गैया, जिबननि भय। दा बयहाबोथ' थांना थानाय मोनसे माबा थायोना।
थ' बेनिखायनो बिसोर मा खालामखो फन खालामनानै हाखु दाखु न'आव बिहरलाबायबाय दा न'नि अबस्थाया माबायदिमोन जोंथ' रावबो मिथिया बिदिनो एरेन्ज खालामलाबायनानै सोरबाया हरबाय आरो सबबो हरजोब्बायनो 20,000 उनाव बे 20,000 मोनखांनानैसो माने बिसोरखौ रिलिज खालामबाय रिलिज खालामनानै ओमफ्राय दा जोंनि चेन्नाइआव जिथुनिखि चेन्नाइ बड' वेलफेयार एस'सिएशन होननाय मोनसे दं आरोना बे एस'सिएशना माने बिथांमोनखौ रिकभार खालामबाय आरो बिथांमोनखौ बै माबानिफ्राय बासायना लाबोनानै दा दाखालि फेसबुकआव बिदिनो माबा खालामनानै आगारबाय आरो बेबायदि ओमफ्राय दा बिथांमोनखौ माने न'आव थिनहरफिनसिगोन आरो बेबायदिनो सोरनिबा एसे एनै बिदि अनसुंथाइ लानानै ना स' बिथांमोनाथ' एसे अनसुंथाइ बिदोंमोननो स' जों बेसेबां हायो बिथांमोननो हरनि गावजों गाव सापर्ट खालामलायाबा ना बिदि बायदि आरो बेयासो जादों जोंलाय मा नांजादों बेबायदि साना लाबानो बयबो बेसेबां हायो माने थाइसे हायो थाइनै हायो बेबायदि हरनानै जोङो एसे बिथांमोनखौ न'आव फैफिननायाव जेन सहाय खालामो स' गाइस दिनै भिडिअ एसांनोमोन नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला अननानै भिडिअखौ लाइक खालामदो आरो भिडिअखौ शेयार खालामदो आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरो बेल आइकनखौबो अन खालामना लादो जाहाथे जेब्लानो गोदान भिडिअ लाबोगोन अब्लानो बे गोदान भिडिअनि फार्स्ट नटिफिकेसनखौ जेन नोंथांमोना मोननो हायो स' गाइस दिनै भिडिअआनो जास्ट माने चेनेल एक्टिभ थानांगौनि थाखाय आरोना थ' नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय